खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं जारां सान। खन्थाइखौ लिरदों रिमा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमा। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। जारां सान। जेब्ला आं सिखारो अब्ला फुंनि निजोम सममोन। सानजाहा साना ओंखारगोदान जारां सानमोन। फुंनि समाव दाउसिनफोरा गोदै मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबदोंमोन। जेरैबो सोमखोर समायना मिथिंगानि बिखायाव बिरबायनाय दाउसिनफोरखौ नुना आंनि गोसोआ बाज्ल'खांदोंमोन। उदां फैलाव अख्राङाव बिरबायनाय दाउसिनफोर बादि आंनि गोसोआबो फैलाव अख्राङाव बिरबायनानै लुबैयो देंखोनि बाना लाबोनो। जारौ फुंनि समाव दुब्रि सायाव जोंथि जोंब्ला निहिरा, बेबादिनो आंबो जोंसारनो लुबैयो। नाथाय बै बिरबायनाय दाउसिनफोरा दिनै मानोबा गोमालांनो हमबाय। बिसोरनि मिलौदो गारांखौ खोनानो मोनलिया। सुबुंनि अननो रोङि आखुनि थाखाय बुहुम बिखानिफ्राय आनज्रायलांनो हमबाय। एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।